Hi guys, BM Setup channel of Fin Cape Save नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायबाय बेसेबांबा गोबावनि उनावहाय जोंनि लिडारफोरखौ नुनो मोनगासिनो दं खायसे सुबुंफोरा जाय बिबानखौ लायो बे बिबानखौ मोजाङै सामलायनो थाखाय माखासे सुबुंफोरा सोरनिबा आथिङाव हमनानैब्लाबो ओके बै बिबानखौ लाखिनो नागिरो नाथाय बै बिबानखौ लाखिनो थांनायाव जे माबा मोनसे खहा खालामनानै लानो नागिरदों नामा नैखौ नोजोर नाया आरो जे बै बिबाना बेसेबां इम्परटेन्ट आरो बै बिबाना बेसेबां गोनांथार बै बिबानखौ लानायाव रायजो राजाफ्रा बिथांखौ बेसेबां साबजाथाव एबा बाख्नायगोन नैबेखौ नोजोर नायगोन मा बै बिबानखौ बोरैहाय आं मोनफिनगोन आं बै बिबानसिम बोरैहाय आं थांफिननो हागोन बे बाथ्राखौ नायनानै नांगौब्ला आं सोरनिबा आथिङाव गुग्रुब खुलुमगोन दा दिनै गोबां सुबुंफोरनि गेजेरावहाय बे बाथ्राया ओंखारदों आरो जों पस्ट खालामनाय नुनो मोनदों जों नुदों निउस लाइभआवहाय जे जोंनि बिटिआरनि बारग' मानाव गेदेर हाग्रामा महिलारी बिथाङा मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारा जे आरएसएसनि दैदेनगिरिनि आथिङाव खुलुमहैनाय माखासे सुबुङा बुंदों बे बाथ्राखौ लानानै जे बिथाङा गादिखौ बा बिटिआरनि चिफ जाफिननो थाखाय बिथाङा सोरनिफ्रायबाबो माने सोरनिबा आथिङावबाबो बिथाङा ग्रुप खुलुमनानै बै बे सिटखौ बा बै पजिशनखौ बा बै बिबानखौ लाफिननो थाखाय जेरैखि जायाबाबो व्हाट एभार नाजागासिनो दं गुबुन फारसेथिं जाय बुंदों बै फट'खौ लानानै बै भिडिअखौ लानानै जे गेदेर मानसिखौ खुलुमनायावहाय जेबो खहा गैया गेदेर मानसिखौ खुलुमनोबो मोना नामा स' बे बाथ्राखौ बुंदों आरो ससियेल मिडियायाव बेखौनो लानानै बुंबावदों कि गेदेर मानसिया बेल' नामा गुबुना गैया नामा गुबुनफ्राबोथ' गेदेर मानसि बिथांमोनखौ मानो मा खुलुमाखै स' बेबायदि बाथ्राखौ बुंदों आसलथे बेबायदि पस्टखौ भाइरेल खालामग्राया सोर दा बिथाङा सोरजोंबा लोगो हमहैदोंमोन बेखौ सोर भाइरेल खालामखो आरो बेखौ लानानै दिनै सेटेलाइट टेलिभिजननि निउस चेनेल बा फेसबुकफोरनि निउस चेनेल बा इउटुबफोरनि निउस चेनेल बायदि बायदि बिथिङाव बिथांखौ लानानै सावरायगासिनो दङ दिनै बे बाथ्राखौ लानानै बुंगोन आं जे मोनसे प्रुफ नुदों जे जोंनि बिपिएफ पार्टिखौहाय बोजबनानै लाफिनदो आरो जोंनि बिपिएफ पार्टिनिफ्राय सासे मोजाङै खामानि मावनो थाखाय बिटिआरनि सिङावहाय मिनिस्टार होदो बे मोनसे प्रप'जेलखौ होनायखौ नुनो मोनदों बेबायदि बाथ्राखौ नोजोर नायोब्ला थारैनो नंमारगौमोन नामा जे बिपिएफनि दैदेनगिरि एबा मानाव गेदेर श्रीजुत हाग्रामा महिलारी सार बिथाङा बिटिसिनि बारग' चिफ बिथाङा आरएसएसनि दैदेनगिरि बिथांखौ लोगो हमहैनायनि आथिङाव खुलुमहैनायनि खारना जे बिपिएफ दोलोखौ गावसोरजों लाफाथों नैबिनि थाखाय खुलुमहैनानै जोंखौ लाफाथों बेबायदि बाथ्रा बुंमारनाया नंमारगौ नामा दा बे बाथ्राया ओंखारदों मिडियाफ्राव निउस चेनेलफ्राव आंबो नुनो मोनदों आरो बिनि थाखायनो आं बे भिडिअखौ बानायनाय जादों रायजो राजाफोर दुखुनांथाव बाथ्रा जोंनि दैदेनगिरिफ्रा गादिखौ बा दिनै बिटिआरनि चिफनि गादिखौ लुबैनानै बयबो सोरनिबा साफा आथिङाव हमनानै दंमारो नामा थारैनो मा जामारदों जों हारसिङै बड'लेण्डआ एबा बिटिआरआ हारसिं गसंनो हागोन ना हाया आरो हायोब्ला माब्ला हागोन बिनि फिननायखौ नागिरै आं बेसेबांबा गोबाव जाबाय बेनि फिननायखौ नागिरै बेसेबांबा गोबाव जाबाय दिनै बेसेबांबा सम जाबाय नांलाय खमलाया दिनै जोंनि बड'लेण्डनि गेजेराव बर' हारिनि गेजेराव गावस्रानाय एसेबाबो थायो अके रायजो राजाफोर बे माबायदि होनना बुंब्ला सोरबा सुबुंफ्रा मिस्टार हाग्रामा महिलारी सारखौ मोजां मोनग्रा दं सोरबा खायसे सुबुंफ्रा जोंनि दानि एट प्रेजेन्टनि मानाव गेदेर श्रीजुत प्रमद बर' सारखौ मोजां मोनग्रा दं फल' खालामग्रा दं सापर्ट खालामग्रा दं दिनै बिनि गेजेरावहाय दाङाबाजि
माने मा होनोब्लाय सिखा नांदे जेरै दानलायलायो स' बेबायदि दानलायनाय जागासिनो दङ लोगोफोर एबा जोंनि गेदेर मानव गेदेर रायजो राजाफोर जों बेजों थारैनो जों जोंनि बिटिआरखौ दैदेनलांनो हागोन नामा नाय आं मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि आं बे बाथ्राखौ बुंनि बेखौ थिरांथाखौ जों पाब्लिकआसो लागोन दै बेखौ गोसोआव लाखि मानो होनोब्ला पाब्लिकआ जुदि बबेबा मोनसे पार्टिखौ देरहोनानै हारसिङैनो जुदि मोनसे सरकार दानो हानाय गोहोखौ होनो गोसोब्ला पाब्लिकआ बै पार्टिनो होब्लानो रावबो बै पार्टिखौ एदावनो हानाय नङा साहे बे नेशनेल पार्टियानो जाया मानो सोरबा बिजेपि पार्टियानो जाया मानो दै आं बे बाथ्राखौ गोसोआव लाखि रायजो राजाफोर बेनिखायनो पार्टिनि सुबुंफ्रा पलिटिकेल पार्टिनि सुबुंफ्रा पलिटिकेल पार्टिनि दैदेनगिरिफ्रा बिथांमोना पाब्लिकनिसिम थाङो जे बिथांमोननो भट होदों आरो बिथांमोनहा इन्डिभिजुवेलि गावसोरो मोनसे सिंगल पार्टियै बिथांमोना मोनसे मा बेनि बे बड'लेण्डखौ देरहासार बा होनानै बड'लेण्डआव देरहासार जानानै बड'लेण्डखौ दैदेनो नाथाय बेवहाय पाब्लिकफ्रा गावस्रानानै थायो बा बिपिएफ फारसेथिं खायसे थायो बा इउपिपिएलनि फारसे खायसे थायो बा बिजेपिनि फारसे खायसे थायो जेरै हमना ला बिजेपियाव दा बयजोंबो सिनायजानाय सानसे समाव आसामनिनो मा होनो टाइगार होनना बुङो नर्थ इस्टनिनो टाइगार होननानै बिथांखौ बुङोमोन बेनो जाबाय हनेरेबल बिस्वजित दैमारि सार नङा होमबा हनेरेबल स्पिकार बिस्वजित दैमारि सार दा बिथाङा आसामनि माने आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि स्पिकार जानानै दङ बर'नि फार्स्ट सासे बिथाङानो दायो नङा होमबा स' बिथाङा दायो आसामनि मोनसे बिराद गिदिर पजिशनावहाय दङ जायखौ चिफ मिनिस्टाराबो सार बुंनो गोनां जायो मान होनो गोनां जायो नङा होमबा स' बेबायदि सासे सुबुङा बिजेपि पार्टियाव दङ बयबो सिनायो दिनै फुरा बड'खौनो दैदेननाय बड'निनो दैदेनगिरि मानाव गेदेर श्रीजुत प्रमद बर' सार बिथाङाबो इउपिपिएल पार्टियाव दङ दिनै बर'खौ दैदेनबोनाय बर'नि थाखायनो जांख्रिबोनाय बिथाङाबो जेरै श्रीजुत हाग्रामा महिलारी सार बिथाङाबो बिपिएफ हान्जाखौ दैदेननानै दङ नङा होमबा स' बिथांमोननि गेजेराव गोबां माने मा जाना दङ पार्ट जाना दङ आरो जायनि गेजेराव नैबे बड'लेण्डआ दैदेनजादों नाथाय मा गरदसे गरनै दै मोनलोंनानै जों फुल मोनलोङाखै रिजोना मा बिकज गावस्रानानै दङ दिनै मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि रायजो राजाफोर बेखौ गिनाय दङ दा दिनै नोंथांमोना साननो नाङा दैदेनगिरिफोरनि गेजेराव माखासे बाथ्राया थाया आरो बे बाथ्राखौ बुंगोन दै जोंहा मानव गेदेर हाग्रामा महिलारी सारा बै समाव मानो रिलेशनशिप लाखिनो नागिरनायाव मानो बिथाङा आंजों रिलेशनशिप लाखिनो नागिरदोंमोन आंजों ओरैबायदि पार्टि दानो नागिरदोंमोन होननानै मानो बामसावनानै लानाय दिनै बिथाङा आर'ज बिलाइ होबाबो मिडियाफ्राव नुबाय नाथाय बिथाङा दिनै एक्सेप्ट खालामना लाजायाखै नाथाय बै समावहाय बिटिआरनि दानि मानव गेदेर चिफ श्रीजुत प्रमद बर' सारा सानसे समाव रायज्लायनो नागिरदोंमोन होनना मोनसे भाइरेल जादोंमोन रायज्लायनाय जादोंमोन भिडिअ भाइरेल माने भिडिअ बानायनानै भाइरेल खालामदोंमोन फट'फोरखौनो जे आंखौ बा गावहा पस्ट होदोंमोन आंखौ मा होनो एलायन्सआव बा गावजोंहाय एलायन्स जानानै सरकार दानो नागिरदों मोननै पार्टि बिपिएफ इउपिपिएल बिजेपिखौ गारनानै होननानै बिजेपिफोरनि एरना होनाय सिस्टेम बादि बै बाथ्राखौ बुंदोंमोन नाथाय मानो बुंनो गोनांथिमोन जुदि दानो गोसोमोनब्ला जुदि मोननै बर'नि रिजनेल पार्टिया जुदि दायोमोनब्ला दिनै रावजोंबो सोंखारिलायनाय गैयामोन गावजों गाव इसेबां दावराव दावसि जानाय नङामोनदां किजान जायोमोनब्लाबो बै समावहायनो जुदि लादोंमोनब्ला अब्ला बै समाव मोननै पार्टिबो रायज्लायनानै जे सेन्ट्रेलनि पलिटिकेल पार्टि नेशनेल पलिटिकेल पार्टिजों मोजां सोमोन्दो लानांगोन होननानै बेखौ नोंथांमोना मोननै पार्टिजों रायज्लायनानै जुदि इउपिपिएल बिपिएफआ ज' जानानै जुदि बिजेपि पार्टिखौ बाहायनो हायोमोनब्ला बेसेबां गोग्गाथाव जागौमोन नाथाय नोंथाङा बै समावहाय मा जे आं माने मोनसे मा जानो आं खोन्थाना होनि ओरैहाय बिथांमोननि पार्टिया बायथों स' मा बेफोरो आं बेनिखायनो बुंगोन जोंनि दैदेनगिरिफोरनिफ्राय बे बाथ्राया दासिमबो ओंखाराखै जे गावजों गावनो जे आं बे सिटखौ नागारथ'नोसै बिनि थाखाय आं सिटनि सिटखौ बा आङो ओरैबायदि पजिशनखौ नागारथ'नोसै आं बैनि थाखाय नांगौबा आंखौ मा होनो बै समावहाय जुदि आंखौ बिनि थाखाय मोनसे
एलिजिबिलिटि मोनोब्ला बा बिनि थाखाय मोनसे बिबानखौ नाजावथावना बायदि मोनोब्ला येस निश्चय आंनो होगोनदां स' बेबायदि साननाय गैया सेक्रिफाइस होननाय गैया आंनोबो नांगौ आं बिनि आन्दाराव थाया नैबायदि सिस्टेमा दासिमबो जाना दं आं नुदों आरोना आं बे बाथ्राखौ दाख्लैबावखायनो नुदों मानो होनोब्ला माबोरै दाख्लैबावै होनना बुंबा जोंनि मानाव गेदेर दानि बिटिआरनि चिफ श्रीजुत प्रमद बर' सारा जेब्ला हाग्रामा महिलारीजों बे थारैनो नंमारगौमोनब्ला साप'ज आं बे बाथ्राखौ बुंदों नंनायाथ' नंगौ जे जुदि नंमारगौमोनब्ला जे बिथांखौ सरकाराव लानो थाखाय बे बाथ्राखौ बुंदोंमोनब्ला गावखौ जुदि नंगौब्ला अब्ला बिथाङा मानो बेखौ बामसावनांगौ गोनांथिमोन देलाय बुंलाय मानो बामसावनांगौ गोनांथिमोन मानि थाखाय बामसावनो गोनांथिमोन जे बै बे मैया दाख्लैसो फैनाय पार्टिनि दैदेनगिरि बेजोंलाय आंलाय मा बेलाय आंनि अखाद खाथियावनो गैया स' बेबायदि सानो नामा प्रमद बर' सारखौ बिथाङा मानो बेबायदि दा दिनै गाबोन दं गाबोन दागोन सरकार इउपिपिएलआ दिनै दागोन सरकार बिपिएफआ बा फैगोन दा सरकार दादों इउपिपिएलआ फैगोन आरो फैनाय समावहाय बिपिएफआ सरकार दालायगोन स' बे मोनसे सोलाय सोल'सो ना बिजेपिआनो सरकार दानो हागौ सोलाय सोल'सो ना मानो एसां एगेन्स्ट जानांगौ ज'यैनो लोगो नांलायनानै मोजाङैनो दालाय रिजनेल पार्टि ज' लोगो नांलायनानै आरो बिनि गेजेराव जायगा जायगा डेभेलपमेन्ट खालाम बयजोंबो सिनाखि जालाय बुंलाय बुंलि दावराव दावसि मानो खालामनांगौ नङा होमबा दिनै बिटिआर एकर्डआ इमप्लिमेन्ट जाजोबाखै बिटिआरनि जि मोनसे थांखि एकर्डआ बेनो जाबाय माने जाथिनि थाखाय मोनसे मा हाखौ बारायना होनाय जे माखासे जे बिटिआरनि बाहेराव बायजोआव थानाय सुबुंफोरखौ एड खालामनाय सोसनबोनाय स' बे थांखिखौ नोजोर होनानै बयबो स्ट्रङै बिनि सायावहाय नोजोर लाखिलाय फकास हो बिनि सायावहाय डु सामथिं फर दिस इउनिटि जानानै नाथाय बेफोरखौ साना नाथाय जोंनो नांगौ गादि आंनो नांगौ गादि आंनो नांगौ सिटनि सिट आंनो नांगौ लिडार नङा होमबा बेबायदि आरोना रायजो राजाफोर नांगौब्ला आं सोरनिबा आथिंखौबाबो हमहैगोन नङा होमबा जोंना बेबायदि जाना दङ फैगोन भिडिअआ अराय सम थेंक इउ स' माच आंखौ सापर्ट खालामनो थाखाय थेंक इउ स' माच थेंक इउ